नेना थागोन आं सना नोंखौ लानानैनो आंनि सिमां आंनि अननाया नोंनि थाखाय अराय राननो रोङै दैनि जोरा हाँ तुम हो ना तुम हो खामोशी मेरी चाहे बोलो या ना बोलो तुम तो रहोगी मेरी तुम तो रहोगी मेरी तुम तो रहोगी मेरी तिमीलाई मुटुमा राखौला तिमीलाई आँखामा सजाउला जौवन तिमी मलाई देउकान्छे जिन्दगानी हाँस्दै काटौला जौवन तिमी मलाई देउकान्छे जिन्दगानी हाँस्दै काटौला हाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय स' नैबे समावहाय आङो दङ जों बयजोंबो सिनायजानाय जों बयजोंबो मोनथिजानाय जोंनि बर'नि सासे मिलौदो देंखोगिरि बिथां कपिल स्वर्गियारि आदानि सेरावहाय आं नैबे समावहाय दङ आरो गिबियावनो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बिथांखौ बरायग्रोनाय थाबाय साबायखर स' नैबे समावहाय आङो गिबियावनो आदा बिथांखौ गावनि आबुं सिनायथिखौ होग्रोनो थाखाय खावलायबाय खुलुमबाय आं कपिल स्वर्गियारि आंनि गामिया ननायखास ओनसोला सामब्रां डिमाकुसि उदालगुरि साबायखर आदानिसिम बेजों लोगोसेनो आङो नैबे समाव मोनथिनो लुबैगोन आदानि न'खराव सोर सोर दङ जोंहा आफा गैला आरो आइ दङ फंबाय बिनानाव दङ आनै सासे दङ जोङो न'खरनिखौ मोनथिबाय स' जोङो नैबे समावहाय मोनथिनो लुबैगोन जे आदाया बबे समनिफ्राय मेथाइ खननायखौ जागायजेनदोंमोन ओरैनो आं उन्दै समनिफ्रायनो खनोमोन होमब्लाबो आंहा स्टेजाव बिदि पारफर्म खालामनायनि बिदि साहस गैयामोन नालाय ओमफ्राय लासै लासै बिदिनो सोलोंलांबाय नाजालांबाय बिदिनो आरो लोगोसे आंनि बै 2017आव नेना थागोन आं मेथाइखौ गोबाङानो अनसायबाय बयबो अनसायदों आरो बे मेथाइनि गेजेरजोंनो आं गोबां जोंनि बर' जायगाफोराव सिनायथि जानो हाबाय लोगोसे बिदिनो बयबो जाहाथे अनसायलांबाय थागोन आं बेखौनो आसा खालामो जोङो मोनथिबाय जे आदाया उन्दै समनिफ्रायनो मेथाइ खननायखौ जागायजेनदोंमोन नाथाय थेवब्लाबो बयहाबो गिनाय फैयो बबेबा समाव साहस गैया जायो स्टेज प्रग्राम बा बबेबा रेकर्डिं खालामनाय बा बेफोरबायदिनो साहस गैया जायो बबेबा समाव बिदिनो आदायाबो उन्दै समावहाय मेथाइ खननायाव गोसो दंमोन थेवब्लाबो आदाया खायफा खामानियाव माने स्टेज प्रग्रामफोरखौ खालामनो हायाखैमोन स' थेवब्लाबो आथिखालाव बिथाङा सोलिलांदों रोजाबलांगासिनो दङ जोबोद अनसायदों बयबो जों बेखौ मोनथिगौ स' आरो आदाखौ बै समावहाय जेब्ला नोंथाङा मेथाइ खननायखौ जागायदोंमोन अब्ला न'निफ्राय नोंथांखौ थुलुंगा होदोंमोन नामा न'निफ्राय आं गुबुनफोरनिफ्राय मोनदोंमोनब्लाबो जा न'नि आमाइ आनैमोननिफ्राय मोनदों बिदि आदा बाजैमोननिफ्राय मोनदों नाथाय होमब्लाबो आं आंनि आफानिफ्राय बिदि थुलुंगा मोनाखैमोन होमब्लाबो उनाव लासै लासै एसे अनसायलांदोंमोनब्लाबो हरखाबनो माने आंनि आफाया गोमालांनायलाय बिदि आंनि साक्सेसखौ दा आं गोबां साक्सेस जायाखैब्लाबो जेसेबांखिनि बर' रायजोनि गेजेराव अनसायजादों बेखिनिखौ आंनि आफाया नुलाङासै आरो थिगानो दं मानो होनब्ला सिगाङाव बिथांखौ न'निफ्राय थुलुंगा होगोनब्लाबो एसे एनैखौब्लाबो होबोदों जों बेखौ मोनथिदों स' आदाया रेकर्डिं हिसाबै बबे मोनसे मेथाइखौ फार्स्ट रेकर्डिं खालामदोंमोन रेकर्डिं होनना बुङोब्ला फार्स्ट जेब्ला मेथाइ खनजेनो होमब्ला जों स्टेजावसो खनोमोन नालाय ओरैनो कम्पिटिसन जायखिजायाव आरो बिदिब्ला मा जायो गावनि भइसखौ रेकर्डिं खालामब्ला माबायदि खोनागोन जोबोद एक्साइटेड जायो आरो माने भिडिअ आं जाब्बा जुब्बा दोंसे मेथाइ खनदोंमोन होमब्लाबो बे बांद्राय मोजां जायासै आं बेखौ दानो पाब्लिशबो खालामनो सानला आरो जोङो मोनथिगौ जे आदाया माने आगोलनिफ्रायनो मेथाइखौ खनबोदों स' आदा सोरखौ माने नोंनि थुलुंगागिरि होननानै नोंथाङा सानो फार्स्ट आं जेब्ला बयनिख्रुइबो गिबिसिनावनो जोंनि बर'नि
आदा गौतम ब्रह्मखौ फल' खालामोमोन बिनि उनाव जेब्ला एसे सोलोंहांबाय थाबाय बिनि उनाव आङो जुबिन दाखौ एसे फल' खालामदोंमोन आरो बिनि उनाव जोंनि बलिउडनि सनु निगम सार बिथांखौ आं जोबोद आंनि आइडल हिसाबै मानियो बिथांनि रोजाबनाय स्टाइलानो जा जायखि जाया बेनिफ्राय आं जोबोद गावखौनो सोलोंनो गोनां दं होननानै आं सानो आरो बिदिब्ला आदाया गोबां मेथाइ खनगिरि मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ फल' खालामबोदों जोबोद मोजां जोङो सानो इयुनाव बिथांमोन बायदिनो सासे राफोद मेथाइ खनगिरि जाहैनो हागोन जोङो बेखौ आसा फारियो स' आदाया जेब्लानिफ्राय रेकर्डिं स्टार्ट खालामबोदोंमोन बेनिफ्राय आथिखालसिमहालागै मोनबेसेसो मेथाइ रेकर्डिं खालामखो आंथ' डाइरेक्टलि ओरै साननाय जायाखै बेसे खनखो होमब्लाबो मोनजिनि बांद्राय जाबाय आरो मोनजिनि बारा जाबाय जोबोद मोजां आदाया माने गोलाव सम जेब्लानिफ्राय जागायदों बे जागायनायनिफ्राय आथिखालसिम गोबां मेथाइखौ खनबोबाय स' बेनि गेजेराव बबे मोनसे मेथाइया माने बयजोंबो सुबुंनि गेजेराव अनसायजादों बयनिख्रुइ बांसिन अनसायजानाय मेथाइ होनना बुङोब्ला आंनि बै नेना थागोन मेथाइ आं गावनो लिरनाय सुजुनाय आरो अमर आदाया जोबोद मोजाङैनो मिउजिकखौ होदों आं जिबायदि लुबैदोंमोन बिदिनो होदों आरो लोगोसे नेरसोन आदा प्रिति बिसोरो जोबोद मोजाङै एक्टिं खालामबाय सार बिथां पबित्र दैमारिनि डिरेक्सनाव आरो लोगोसे नै एसे बावबाय रुमबां खानायनाय आरो सानजारां टीमनि आन्दाराव आदा लिसान रेमिनि करिय'ग्राफि डिरेक्सन आरो आदा मनिष सरगियारिनि प्रडाक्सनाव जोबोद मोजाङै माने अनसायजादों मानसिफोरजों बिनि बाख्नायनायफोरखौ मोनब्ला गोजोननाय मोनो आरो माने जों मोनथिबाय जे नेना थागोन आं बे मेथाइया बयजोंबो गोबाङैनो सुबुंनि गेजेराव अनसायजादों स' आरो बेजों लोगोसे बे नेना थागोननि एलबामबो दङ बेवहाय गोबां मोजाङै फाव खालामदों स' आङो नैबे समावहाय जोङो खोनासंनो लुबैगोन जे नेना थागोन आं मेथाइया गोबां माने अनसायजादोंमोन स' नैबे समावहाय जोङो खोनासंनो लुबैगोन स' एसे खननाब्ला मोजां जायो आदाया नेना थागोन आं सना नोंखौ लानानैनो आंनि सिमां आंनि अननाया नोंनि थाखाय अराय राननो रोङै दैनि जोरा जागोन ना अके थेंक इउ जोबोद मिलौदो देंखोजों आदाया मेथाइ खनबाय स' गोजोननाय थाबाय स' आदाया गोबां मेथाइखौ खनो स' आदाया बबे लेंगुवेजजों एबा बबे रावजों मेथाइफोरखौ स्टेज प्रग्रामफोराव खनो ओरैनो बुंनो थाङोब्ला जोंनि लकेलिटियाव जाखिनि रावफोर दङ मोनफ्रोमबो बांसिन मेथाइखौनो खननाय जायो ओरैनो एक्चुवेलि अनलि एसामिस आरो अनलि बेंगलि जायगानि प्रग्रामबो खालामनाय जादों बिब्दि आरो बर'नि अनगायैबो आरो बर'खौथ' खालामखानाय जायो बिदिनो बर' बेंगलि एसामिस नेपालि ओमफ्राय मा दंबावोमोन बिदिनो राभाखौ खिन्थु बारा खननाय जाया ओमफ्राय आदिबासिफोरखौ खननाय जायो जोबोद मोजां माने आदाया माल्टि लेंगुवेजजों मेथाइ खनो स्टेज प्रग्रामफोराव जों बयनिबो गोसोखौ रंजाहोनो थाखाय जों बयनिबो गोसोखौ बोहोनो थाखाय आदाया गोबां स्टेज प्रग्रामफ्राव गोबां लेंगुवेजजों मेथाइ खनो नोंथांमोना खोनानो मोनगोन जेब्ला नोंथांमोननि जायगायावबो आदाया मालाबाफोर प्रग्रामफोर खालामोब्ला स' जों बेखौ मोनथिबाय स' आदाया आथिखालाव रेकर्डिंफोर सोलिगासिनो दं नामा जों फैबाय थानाय दा रिसेन्टलि बुंनो थाङोब्ला आदा जोंनि राफोद फिल्म डिरेक्टर आदा सपन कुमार ब्रह्मनि बिथाङानो डिरेक्सन खालामनाय बिथांनि लिरिक्स आरो टिउन बिदिनो मोनसे मेथाइ आं दाखालिसो खनना फैदों आरो लोगोसे दा बैसागुबो जानानै दङ माने कमप्लिट जाद्रायाखै एसे नांबावगोन आरो सम माने जों मोनथिबाय जोङो फैबाय थानायाव रिसेन्टलि माने गोबां मेथाइया रिलिज जागोन आदानि मिलौदो देंखोजों रोजाबनाय खननाय मेथाइ आरो लोगोसे मा होनो नेपालिबो दंसै नेपालि भिडिअ'लाथ' जोबोद मोजां जोङो फैबाय थानायाव जोङो नेपालि मेथाइबो जों आदानिफ्राय खोनानो मोनगोन जोबोद मिलौदो देंखोजों खननाय मेथाइ स' जोङो बेखौ खोनानो मोनगोन जों होननानै जोङो नेनानै थाबाय स' जोबोद मोजां जिहेथु जोङो मोनथिदों आदाया गोबां माल्टि लेंगुवेजजों मेथाइफोर खनो गुबुन हारिसानि मेथाइफोरखौ खनो स' बिदियैनो नैबे समावहाय आङो खोनासंनो लुबैगोन हिन्दी रावजों दोंसे मेथाइ खननाब्ला मोजां जायो आदाया दा बलिउडनि बयनिख्रुइबो माने टप सिंगारनि गेजेराव थानाय सार अरिजित सिं बिथांखौ आं जोबोद मानियो बिथांनि दोंसे मेथाइ आं एसे गुनगुनानोसै आरो तुम हो
तुम हो खामोशी मेरी चाहे बोलो या ना बोलो तुम तो रहोगी मेरी तुम तो रहोगी मेरी तुम तो रहोगी मेरी Thank you. जोबोद साबायखर आदानिसिम जोबोद मिलौदो देंखोजों मोनसे मेथाइ जोङो खोनानो मोनबाय नैबे समावहाय आदाया थारैनो जोङो गोग्गायो आदाया माल्टि लेंगुवेजजों मेथाइ खनो दायो जोङो खोनानो मोनबाय हिन्दीजों खननाय दोंसे मेथाइ जोबोद मिलौदो देंखो जोङो खोनासंहोबाय जोंनि गेजेराव गोबां मेथाइ खनगिरिफोर दङ गोबां मुंदांखा मेथाइ खनगिरिफोर स' बेनि गेजेराव सोरखौ बांसिनै मोजां मोनो जोंनि गेजेरावथ' जाय बिथांमोना गोबां मेथाइ खनगिरि दंखायो आरो बयहाबो गावबा गाव एक्सट्रा क्वालिटि दङ आं बयखौबो रेसपेक्ट खालामो आरो बयबो गावबा गावनि क्वालिटियाव माने गावबा गावनि जायगायाव दङ आरो लोगोसे बिनि गेजेराव आं गुरु हिसाबै मानियो जोंनि गौतम सारमोन बिग्राय सारमोन आरो लोगोसे आब' सुलेखा बसुमतारी बिथांमोनखौ आं गुरु हिसाबै अरायलायो आरो लोगोसे आदा फुंजाखौ आं बावनो हाया बिथांखौबो आं जोबोद मानियो जोबोद मोजां आदाया गोबां जोंनि गोदोनिफ्रायनो जोंहा मुंदांखा जाबोनाय मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ आदाया फल' खालामबोदों जोबोद मोजां स' जोंहा दायो साननैसोनि उनावहायनो जोंहा बैसागोआ सफैसिगोन बोथोर गोदान सफैसिगोन जोंहा बेनि थाखाय आदाया बेसेबां प्रिपारेसन जथेस्थ' प्रिपारेसन सोलिगासिनो नै आरो गाबोन समफोरनि गेजेरावनो जोंहा उइथ हेन्डस माने ग्रुप प्रिपारेसन जासिगोन आरो आदाया माने गावगायनि बेन्ड दं नामा बेन्ड दं ना बेन्डनि मुङा मामोन फेरेंगा मिउजिक बेन्ड होननाय बेयाव जोंनि लकेलनि आदामोन दङ बिथांमोना आं जेब्ला जेबो नङामोन माने आं जेब्ला माने जेबो स्टेज प्रग्राम खालामामोन बै समनिफ्रायनो बिथांमोना आंखौ दैखांनानै दिनै बे लेभेलसिम लाबोदों आरो बेनिखायनो आं बिथांमोननि माबाखौ जेब्लाबो बावनो हाया बेयाव गुबैयै बुंनो थाङोब्ला जोंनि आदा रुटेन बर' बिथाङा किबर्ड दामो आंजोंनो माने बिथाङा आंनि लाइफआव आंनि बे केरियाराव जाखिनि बिहोमा होबाय बेखौ आं माब्लाबा सुख'नो हानाय नङा आरो जोबोद मोजां जोंहा फैबाय थानाय बैसागो बोथोरनि थाखाय आदाया गोबां प्रिपारेसन खालामनानै दङ नैबे समावहाय जोंहा साननैसोनि उनावहायनो जोंहा बोथोर गोदान फैसिगोन अखा फैसिगोन जोबोद मोजां मोनसे जोंनि मिथिंगायारि नुथायखौबो जोङो नुनो मोनसिगोन बेजों लोगोसेनो आदानि मिलौदो देंखोजों खननाय मेथाइखौबो जोङो खोनानो मोनगोन जोङो बेखौ आसा फारियो आङो आदानिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे आदाया आथिखालाव मेथाइ खनबोदों स' आदाया मेथाइ खननायजों लोगोसे इयुननि थांखिया मा आंनिया ओरैनो मेन आंनि थांखिया जाहैबाय मेथाइ खननानैनो जेसेबां हागौ गोजौआव थांनाय आं जोंनि इण्डियानि रियेलिटि श' आरो लोगोसे आंनि टारगेटआ बै नेपाल रियेलिटि श'आवबो दङ सिरि सिरि आरो आं रावनोबो बुङाखैमोन नायनोसै बेसे दावगानो हायो बेसेबां अननाय मोनो आंबो खस्थ' खालामगासिनो बेनि सायाव बेनो आरो आदाया गोबां गेदेर थांखि लादों जे गोबां रियेलिटि श'फोर जायो बेफोराव आदाया बाहागो लागोन स' बेजों लोगोसे जोङो सेक्रेटलि जोङो मोन्थिनो मोन्दों जे आदाया नेपालनि रियेलिटि श'खौबो आदाया टारगेट खालामदों जाफुंगोन होननानै जोङो आसा फारियो स' आरो बेजों लोगोसे आङो मोन्थिनो लुबैगोन जे आदाया आथिखालाव बे मा खालामगासिनो दङ एबा आं दासान्दि बे मेथाइ रोजाबनाया आंनि मेन प्रफेसन होनना बुंनांसिगोन आरो लोगोसे आंहा दुखान फिसा मोनसे दङ बेजोंनो आं सोलिगासिनो आरो दासान्दि माने आथिखालाव माने आदाया बिजनेसावबो एसे गोसो होदों स' जोबोद मोजां आदानिसिम स' आङो दान्दिसे सिगाङाव आङो मोन्थिनो मोन्दों नेपालि मेथाइ फैबाय थागोन फैगासिनो दङ स' बेखौ एसे रोजाबना होनो हागोन नामा जा मेथाइया दा फैगोन आं बेखौथ' दा बुंथ'ला जेब्लाबो आरो दोंसे आं रेकर्डिं खालामबावबाय बै दोंसेखौ आं खननो हागोन आरो तिमीलाई मुटुमा राखौला तिमीलाई आँखामा सजाउला जौवन तिमी मलाई दोकान्छे जिन्दगानी हाँस्दै काटौला जौवन तिमी मलाई दोकान्छे जिन्दगानी हाँस्दै काटौला थ्याङ्क यू थारैनो जोङो मोन्थिमारबाय आदाया माल्टि टेलेन्टेड होनांगोन जोङो
नाजागासिनो आदाया जिखिनि हायो नाजादों थेवब्लाबो जोबोद मिलौदो देंखो आथिखालाव आदाया माल्टि लेंगुवेजजों स्टेज प्रग्रामफोर खालामगोन जुदि नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन जुदि नोंथांमोना आदाखौ हास्थायो स' आं आदाखौ सोंनो आदाया जि नोंथांखौ फोनांजाबनाय राहा जि कन्टेक्ट नाम्बार बेखौ रायजो राजानि सिगाङाव एसे बुंनो हागोन खुलुमबाय आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9101461904 स' आदाया नोंथांमोन फोरमायना होबाय आदानि कन्टेक्ट नाम्बारखौ आरो आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव आदानि कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय थागोन नोंथांमोना बै कन्टेक्ट नाम्बारखौ लाना कन्टेक्ट खालामनो हागोन आदाखौ स' आङो बेखौबो खावलायगोन जे जोंहा जायफोर बिथांमोना सासे मेथाइ खनगिरि बिथांमोना गोबां बेस्थ'आव थायो गोबां समावनो आदामोना बेस्थ'आव थायो स' बिदिनो नोंथांमोना नांगौ समावसो आदामोनखौ कन्टेक्ट खालाम स' आं बेखौ नोंथांमोना खावलायनाय थाबाय स' आरो आंनि जायफोर बिथांफोर नायगिरि भिउवार्स बिथांमोननिसिम आङो नैबे समावहाय बैसागो बोथोरनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावहरदों लोगोसे आसा खालामदों नोंथांमोन बयबो रंजागोन मोसागोन जोंहा बैसागो बोथोर होनब्ला जोंहा रंजानायनि सान गोदान बोसोर गोदान बोथोर गोदान दंफांनि बिलाइ खिलिनाय बेजों लोगोसे रंजानायनि बोथोर आरो बेजों लोगोसेनो आदामोननि मिलौदो देंखो जोङो खोनानो मोनगोन जोङो आदामोननि मिलौदो देंखोजों गोबां प्रग्रामफोराव जोङो मोसानो मोनगोन रंजानो मोनगोन स' बेखौ बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय स' आदाया आंनि चेनेलनि गेजेरजों माबाफोर बुंनो गोनां दं नामा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फैगौ गोदान बोसोर बैसागु बोथोरनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय आं बावहरबाय लोगोसे जेबो दाङाबाजि एना-एनि जायालासिनो बयबो जाहाथे गोजोन रंजा खुसि बैसागु बोथोरखौ खुंलाङो बेखौनो आं आर'ज गाबबाय बयनिसिमबो आङो आदाखौ रोजा रोजा साबायखर होयो जे जोंनि बर'नि सासे मिलौदो देंखोगिरि जानानै जोंनि हारिमुखौ अनसायलांदों बिदिनो अनसायलां आरो आङो बेखौबो लुबैगोन जे जोंनि जायफोर रायजो राजा बिथांमोनाबो आदामोनखौ अनसायहर जाहाथे जोंनि हारिमुआव मोनसे गेरेमसा हारिमु जानानै थायो बेखौ जोङो हास्थायो स' आदानिसिम रोजा रोजा साबायखर आंनि बे अबंसा ब्लग चेनेलाव दान्दिसे सम मोगा-मोगि आयदायाव सम होनायनि थाखाय स' रोजा रोजा साबायखर आरो बेजोंनो आंनि दिनैनि जि मोगा-मोगि आयदा बे मोगा-मोगि आयदाखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय स' थेंक इउ आदानिसिम थेंक इउ बयनिसिमबो